जों आसा खालामदोंमोन जे बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' हारियावहाय हाथियार लानायनि जेंनाया जोबसिगोन आरो हाथियार लानाय हान्जा थानानै पुलिस आर्मिजों टर्चार खालामजानायनिफ्राय बर' लाइमोन सेंग्राफोरा नंखाय दैयावनो हमजानायनिफ्राय अयथासार खालामजानायनिफ्राय रैखा मोनसिगोन बेखौ जों खोब आसा खालामदोंमोन आरो जों गोजोननाय जोङो मोनदोंमोन नाथाय दिनै दाख्लै जि 17 तारिख सुनिबार शुक्रबार सानखालिहाय जि मोनसे जोङो प्रेस मिटहाय नुदों ULP गोदान आफाद दानायनि दा जोङो दुखु मोनदों आरो जों बुजिना मोनाखै दिनै मा थांखियावहाय बे गोदान आफादखौ दादों आरो बे आफादा गावसोर सिनायथि होना लानायनि उनावनो 18 तारिख खालि सुनिबार सानखालि जि नंखाय दाय गैयि सानै लाइमोनफोरखौ फेक इनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबनाय जाबाय दा बेखौ लानानै जों खोब दुखु फोरमायदों जोङो जि सानदोंमोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय हाथियार लानायनि जेंनाया जोबसिगोन नाथाय दिनै आरो बेबायदि गोदान हान्जा जोनोम जानाय बाथ्राखौ जों खोनानानै दुखु मोनदों जों लुबैयाखै जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोरा बेबायदि माने नंखाय दायावहाय आसाम पुलिसजों इण्डियान आर्मिफोरजों बेबायदि टर्चार खालामजानायखौ इनाय जिउ फोजोबजानायखौ जों लुबैयाखै दा बेनिखायनो आं बुंनो लुबैयो जोंनि लाइमोन सेंग्राफोरा जोङो साननाङा जे जों हाथियार लानानै जों हारिखौ जौगालांहोनो हागोन हाथियार लानानै हारिखौ जों बासायनांगोन बेखौ साननो नाङा दिनै जों बेखौसो साननांगोन जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानानै क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों जों हारिखौ माबोरै फोजौलांनो हागोन माबोरै जों जौगानायनि खामानि मावलांनांगोन बेखौसो जोङो साननांगोन दा बेनिखायनो जोङो नुदों बे सानै लाइमोनफोर बुथारजानायनि फेक इनकाउन्टार जानायनि मुङाव जोङो ससियेल मिडियायाव नुदों गोबां मानसिफ्रा दिनै दुखु फोरमायनायजों लोगोसे थार बिजिरनाय नागिरनानै दिनै रेलि खालामदों धरना होदों लोगोसे जों बेखौ नुदों माखासे दैदेनगिरिफ्रा गावसोरजों गावसोर माने दाय जाबसिनलायनायखौ नुनो मोन्दों दा बेनिखायनो आं लुबैदों रावबो दैदेनगिरिफोरा गुबुन दैदेनगिरिफोरनि सायाव बबेबा आफादा गुबुन आफादनि सायाव दाय जाबसिनलायालासे जोङो खौसेथि जानानै जों बेखौसो साननांगोन जोंनि दिनै लाइमोनफोरखौ जों बेबायदि नेगेटिभ साननायनिफ्राय हाथियार लानानै हाग्रायाव थानानै सोमावसारनायनि बाथ्रा साननायनिफ्राय जों गोजानाव दोननानै माबोरै जोङो जौगालांनायनि खामानियाव बिथांमोनखौ एंगेज खालामनो हागोन इयुननि हारि दानायनि खामानियाव जों माबोरै एंगेज खालामलांनो हागोन बेखौसो जोङो साननो नांगोन दा बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मनि जानानै बिथांनि जि दुखुथिया न'खर बिथांमोना नांगौ बायदि अनसुंथाइखौ मोनदों जाय जोंसार मुसाहारिनि बिसि आरो बिथांनि खोब गोरलै गथ' बे गथ'आ दायो जिखिनि बैसो 18 साननिल' जादोंमोन दा बेनिखायनो बे गथ'आ देरजासिम जाहाथे मोजां बेबायदि जिउ खांनायनि राहाखौ मोननो हायो मोजां सोलोंथाइखौ मोननो हायो बेखौ सरकारा लाथों बेखौ आं बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनिसिमबो दाबि खालामदों आरो खावलायदों लोगोसे जाय बिथांनि बिसि बिथाङाबो जुदि सोलिना जालांनायनि बेबस्थाखौ मोनो बेखौ आङो खावलायदों लोगोसे जन कुमार ब्रह्मनि न'खराबो जाहाथे मोजां अनसुंथाइखौ मोनो बेखौ आङो खावलायदों आरो बेखौनो आं खावलायदों जोंनि जिखिनि लाइमोनफोर जाहाथे लाइमोनफोरा बेबायदि जाहाथे हाथियार लानानै सोमावसारनायनि बाथ्रा सानालासे आवगायबोनानै मोजां सोलोंथाइ लानानै मोजां गियानखौ लानानै मोजां बेबायदि जौगानायनि खामानियाव नांथाबनानै जिउखौ खुंलांनो हागोन बेखौ आं लुबैदों मानोना जोङो नुबोदों NDPनि नामावबो सिगाङावहाय गोबां बिदि दायगि सुबुंफोरा हमनानै लांजानानै इण्डियान आर्मिफोरजों आसाम पुलिसफोरजों गोबां बिदि टर्चार खालामजादों दा बेनिखायनो जों इयुनाव आरो बेबायदि जोङो लुबैबावाखै दा बेनिखायनो जायफोरा बेबायदि आफाद दादों होननानै गावसोरखौ सिनायथि होना लादों दा बेनिखायनो बिथांमोनखौबो जों खावलायदों बिथांमोना जुदि बेबायदि खामानिखौ नागारनानै फैयो आरो समाज दानायनि खामानियाव बयजोंबो गोरोबनानै खौसेथियै मोजां गियानजों मोजां लामाजों आवगायलांनो हायो बेखौ आं लुबैदों दा बेनिखायनो जोङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों दुखु फोरमायनायजों लोगोसे जों आसाम सरकारनिसिमबो दाबि जनायदों जाय पुलिस बिफानगिरिया दिनै बिथां सानैखौ जिउ खोमाबाय फेक इनकाउन्टारनि मुङैहाय आरो बे दायनिगिरि जाय पुलिस बिफाननि दायनिगिरि बिथांखौ जाहाथे गोख्रों साजाखौ मोनो जों बेखौ लुबैदों मानोना जुदि बेबायदि जुदि गोख्रों साजाखौ होआब्ला इयुनावबो गोबां बिदि दैदेनगिरिफोरा बेबायदि पुलिस बिफानगिरिफोरा जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ दाय गैयियाव हमना लांनानै गोबां साजाफोरखौ होगोन दा बेनिखायनो इयुनाव बेबायदि जाथाया जोंनियाव दाजाथों जों बेखौ लुबैदों दा गोबांखौ बुङालासिनो बेखिनि सुंद' बिबुंथिखौ बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय